एसे मास्कखौ खुलिथ'ब्रा माबायाव दैफां बारनानै मा गामि मोनो होन्दोंमोन गबसाराव माने मा होनो बिदिखौ हाथिमंगल ना मा होनो बेबायदि जानाय आरोना थांनो नागिरदों जों माल दोननानै फैनाय जाबा फैनोसै फैनाय जाबाथ' मा होनो आरो लोंनोसै आदसा बे हाबाफारिया दिनैनो जोबगोन ना मागोन जोबनायाथ' जोबनांगौमोन नाथाय समनि बुब्लियाव बेफोरखौ हमस'नो हाला जोंखौबो लाखिनोबो जानो हागौ न'खरनि खोथाथ' सोरबा मोजां मोननाय सोरबा गाज्रि मोननाय थायो नङा होमबा मोजां मोनबा लाखिबाय बेफोरबायदि आरोना Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You can make me move. Can make me move. You can make me move. Can make me. So alive, make it last forever. Stop in time. हाय गाइस जों दा बहा थांगासिनो जोङो दायो थुलगुरि न एफोरजों लकेसनफोरखौ एसे मोजां नुदों ना खोन्थानो नोंसोरनो नैबेयाव रायजोफोर नैबेलाय बेनो जागोन नै ब्रिज इन्डियान नेशनेल ब्रिज बियो रायजोफोर नायना ला इन्डियान नेशनेल ब्रिज वाटार इन्डियान नेशनेल रिभार होनो इखो दायो भारताव बेबो मोनसे मुंदांखा दैमा होननानै जारिमिनाव मिथिनाय जादों 1929 मायथाइयाव महात्मा गान्धीया बेयाव दुगैयोमोन नायना ला रायजोफोर जों दा बे दैयावनो फैदों बेखौ दाङोब्ला सारि पाबानो खारजोबो सारि पाबानो